तो गाइस बे भिडिअखौ जास्ट आं ओरैनो एन्टारटेनल' खालामनाय जादों जास्ट फानि खालामनाय जादों जायफोरा रस भिडिअ खालामजादों नोंथांमोना रावबो गाज्रि मोना जास्ट आं ओरैनो एन्टारटेन खालामनाय जादं बेखौ बिदिब्ला बे आंनि इन्ट्रोखौ लागायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो धामाका जागोन दिनैनि भिडिअ एनेरबाती जालाव रे टुनटुना टुनटुन एनेरबाती जालाव रे टुनटुना टुनटुन एनेरबाती जालाव रे Low battery, please charge. खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया चार्ज गैयालै बाजै चार्ज होना लाग्रो बिनि उनाव मोसायो ना मा खालामो खालामबाय थानो हागोन Low battery. अखा बोथोर नालाय बिनिखायनो ल' बेटारि जाबाय आरो न बाजै Please charge. बाय बाय टाटा गुड बाय गया Makan mana saya dia? मेरे भाई के घर पर ही ठहरी हुई है। अरे साला सोने का हांडा मिला वो भी सांप के बिल में। गुरु तुम एक काम करो। हाँ तो जाके बीन बजाओ। इम्फौ अरदोंलै बेसोर सिख्लाफोरखौ मोनथिबायना आंखौबो सिरि सिरि अरफैगोन दे हले हाइथिंफोराव जायगायाव अरनाबा सेस आंनावबो मायावबा अरमारखो एम्फौआबा नङा बे जायगायावनो अरखादों बायदि मोनदों बिनिखायनो नुवाखै माबायदि खालामगासिनो बिसोरो बड़ा हरामी हो बेटा Riya जोंखौबो एसे रुवाथिफोराव पादाव लादोब्रा फिल्मफोराव बहुत अच्छा लगेगा। रिया आब'आसो मा होनो दा रुवाथिबाबो जायोनो रुवाथि नङा एक्ट्रेसखौनो लागायना होनोसै दे नोंखौ बुगाव बुसेब रुवाथियाव खामानि जानाय नङालै नोङो मोनथिबायना नोङो सिख्ला मानसिबाबो केमेरामेनखौनो जादो दे नोङो एक्ट्रेसफोरावथ' माने मोनबाय आरो खोथा मोनखाया इखायनोथ' रुवाथिफोरावनो लादोब्रा जिखियानो जाया मानोथो नोंखौ केमेरामेनखौनो खालामसै दे मा खालामसै आरो उफाय गैया नालाय